তিনি তা আসলো নর্থ ত্রিপুরা 50 পাবিয়াসरनि दार्जी हरनगर त्रिपुरा मथानि कायसा पान्दा संरजाखा आसामनि पान्डुबो खुंथिनि नुफुनि खरक ब्रिज सिनि बुतार त्रिपुरा मथानि बाना रंफायका रदलाम सुखिन हारका तिदेरिसि हाबंनि सि याम पूर्णचंद्र जमातिया लगियमान जाखा परितोष देवर्मा एमबीसी धीरेन्द्र देवर्मा टीडब्ल्यूएफ उनकोटी डिस्ट्रिक्टनि प्रेसिडेंट जेसमिन देवर्मा कसं जायगानि थायो बेलाय हामबाय दिनै जों 50 पाबियासारा एसेम्बली दार्सो एडिसि विलेज इन जागाव जों दिनै कायसा चिनि बुवाग्रानि दागि मुंबाय एबा के बिनि चाइटकमा बाय बनायमानि दै दिनै जों कायसा जागा प्रोग्राम खालायका जॉइनिंग प्रोग्राम वन डे सेमिनार वन डे सेमिनाराव दिनै चिनि जागाव गोबांमा थंकुरं बदल एबा के बीजेपी आईपीएफटी सीपीएम नि इन जागाव 12 परिवारनि टोटल 47 47 बुता चिनि त्रिपुरा मथानि बाना रंफायका जों बरंनो बुवाग्रानि मुंबाय जों बरंनो लामसगो जों जत त्रिपुरासा याप्रि बाक्सा चिनि थिनां कायसा मनि बागै जों बरंनो खाबाय खबाय लामसगो अ पान्डव फायमानजाका चिनि अर दिनै चिनि सारा राज्यनि चिनि टीटीए एडिसिनि चिनि खाचुकसा सार चिनि बरम गोनां सीएम ताई लगियो फायमानजाका चिनि दलाई हांकोनि चिनि एक्स चेयरमैन जोनल चेयरमैन ताई फायमानजाका चिनि उनकोटी डिस्ट्रिक्टनि ऑनरेबल जोनल चेयरमैन ताई टीडब्ल्यूएफ नि जतो डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट सेक्रेटारी वाईटीएफ डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट सेक्रेटारी एवं ब्लॉक निबो ब्लॉक ताई वाईटीएफ नि एवं त्रिपुरा मथानि ब्लॉक प्रेसिडेंट सेक्रेटारी तंबाय जतनो बरनोबो आनि व्यक्तिगत नङै खाका हामिया फरनांबाय।